हानोब्रा बे पाकिस्तानालाय बे लिडार थाग्राखौ गावफुना होग्रो फकास लिडारा बबेयाव थायो बेखौ एसे नोजोर होनानै गावफुग्रो हायालै बिसोरो हाया बिसिनि देशा एफा फिसा बे जोंनि इण्डियान बे एफा गिदिर देशजोंलाय बहा हानोलै बिसोरो जोंजों हायालै बिसोरो जोंजों हाया जोंनि बे इण्डियाजों बहा हानोलै बिसोरो पाग्ला हनै दाख्लैबो माबा चाइनानिफ्राय माबा गावग्रा बायदिसिना माल लांनायाबो साफा डुप्लिकेट बेजोंनो बिराद दुगा देखायगासिनो बिसोरो बबेथिंबा खना खनला ड्रनबो हगारनो हागौलै बिसोरो ड्रनबो हगारनो हागौ ड्रनजों नायखोमाग्रोनोबो हागौ बिसोरो बेनिखायनो एसे थाल लाबानो जाबाय रावबो गिनो नाङा बर्डारखौथ' मोनखासिगोन बे पाकिस्तानखौ जोङो गावख्रुबसो थांगोन जों इण्डियान एफा हादर गिदिरा जों गिनानै जेबो लाब गैयालै गिनानै जेबो लाब गैया बे पाकिस्तान हादरा एफा फिसा बहा हानोलै बिसोरो जों गावख्रुबसो थांगोनब्रा जों गियाथ' बेफोरबायदिखौ पाकिस्तानखौ सेवहांगार खालामनो हाया जोंबो इण्डियानि नामखौनो लायालै होख्लायखा जेराव हेडक्वार्टार दङ बेयाव गावख्रुबग्रा फकास साला जों बहा हानोलै बिसोरो बाबा बे इण्डियाना मासि दुगालै इण्डियाननि मानसिफ्रा बाबा पाकिस्तान हादरा फिसाखायनो जोबोद नारसिनो नाजायोना बिसोरो वा जोंबो जेनालै जोंनि हादरा फिसाबालाय मा जादों जोंबो गावख्रुबलायनो जेनाथ' इण्डियानखौ जोंबो फेजेनगोन बाबा गावसोरखौनो बिराद दम सानदोंना बिसोरो जों गिया एटेक खालामदो हनै आसोलफोर हनै इण्डियानिफ्राय हेलिकप्टार फैगौलै हेलिकप्टार जोंखौ बेंफबजोब्बाय बाब माला जोंनि बर्डारखौ हाबफैगोलै बिसोर फाग्लाफ्रालाय आयौ होदोलै गावफुनाया होदोलै मिसाजों एटेक खालामबो बे इण्डियानि मालालाय बे जोंनि पाकिस्तानाव बोरै हथात हाबफैगोन हाखो होख्लायलै मिसाइला सालु खालामनानै गावख्लायनो साला बाब मासे फात्ता मोनै जोंनि पाकिस्तानाव हाबफैदोंलै बे इण्डियानिया